हाबदों होननायखौ बिराद मोजां खोनायो आरोना लागाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बराय हरनानै आङो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननो आं देखायलांनो सानदों जोबोद इन्टारेस्टिं जागोन ना आरोना भिडिअआ एसे गोथौखौ दालां खालामनायनि सम आरो दालां खालामगोन थाखाय आं नोंथांमोननो देखायगोन आरो बेसेबां इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना बुंनो थाङोबाथ' हाजो बायदिसोखा नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै हो आरोना लोगोफोर एसे गोथौ जायगाखौ जों दालां होगोननि खोथा दंथ' दा रायजोफ्रा मावगासिनो दं नै आं दा एसे लेट जानानै फैबाय थेवब्लाबो आंबो बाहागो लासिगोन आरोना जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर स' बिदिबा नायलांबानो जाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंनि जायगाफोरखौ आरोना नै बेबायदि आरोना लामायाथ' ओरैबायदि गोथौखा लामाया ओरैबायदि गोथौ नै बाप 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 आयौ नायदो नै नायदो बिदिजोंनो जोंनि साहा ओनसोलाव जिउ खुंनानै दं आरोना बिनिखायनो एसेब्लाबो सेफटि जागोन साननानै एसे मोजां जागोन साननानै दालां होनो सानबाय आरोना नै गाखोसिगोन मानसिफ्रा एकदमबारे नै गाखोजेनबाय बाप थेवब्लाबो नै नायदो नै बाप बाप नायदो नै नुबाय बोसिगोन आरोना खना मोनब्रै बोसिगोन बोग्राफ्रा हनै नुबाय हनै बोग्राफ्रा नै थंनै गायसननो हाबाय आरोना हनै बोग्राफ्रा हरैजाय साथाम गाखोबाय ओरैजाय सानैल' होनबा बोरै जागोन जाखो राननाय गाना अजना हाबदों होननायखौ बिराद मोजां खोनायो आरोना गराय दाब्रायनाय बायदिसो मोनलांबायलै मोजाङानो गाखोग्राफ्रा येट ब्र' बाप बाप माबायदि मोनदों गाखोनालाय मोजां मोनदों बोग्राफ्रा दुखु नांदोंलै नोंथां बाप दलर माथो भिडिअआ मोजां जागोन बे जानाय नङालै मावग्लोबला जोब्बायसो ज'सो जेनबाय बांद्राय फिदिंबाथाय खेम खायो गुदियाव ओइ खिथोबा नै अन्थाइ दानदों अन्थाइ आखाइ रुबायला जोबो माथो थाव दालां बानायनाय खुन्थिया दै सोनाय बैजों समान खालामगोन आरोना दैया मोजांलै जों लागोना मेलेरिया जायो लागाव होना हो होना हो दे जायो दे अरद्रायो एसे अरनायालाय ओरैहाय खालामहैगोन
दे जाबाय दे लागाव थंसे थंनै थंथाम थंब्रै थंबा सयथा हाबाय बार गाखोखो खयबार बोखोमोनलाय आं 10 बार नै नुहुराखैखाय ने जों रायहरलायबावरा जा फाग्ला नि दालाङा जाहांबायलै नै सिंसना फैहांबाय औवा गाथिहांबाय थौथि सुंहांबाय जालांसिगोनानो गिलायलांबायसोनो नै माखासे बेजों प्लेननो नै फुनो नै बेजों प्लेनबा रोबैबो जाया आयौ सोरनि राव सोरनि बाथ्राखौ लाथ्र'बावनो गासिबो इन्जिनियार साइन्टिस्ट गोजामोन ना गिनाय फैबाय फाग्ला फाग्ला बे दालां बे दैखौ दालां बानायनांगौआ सस्था